हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। दिनैनो ब्लगानो जाहैबाय एसे मिटिंआव थांनि नायलांबाय थादो नोंथांमोना। बेरायलाबायनायनि मिटिंआव वर्कर्स मीट गेट टुगेदर सेलिब्रेशनाव बयखौबो बरायबाय। दा जोंहा गिबि हाबाफारिखौ जोङो जागायनो सानदों आरो बेनि नवकुमार बर' गोजोननाय थाबाय। बेनि एडभाइजार देवेन ब्रह्म आयं बिथाङा जोंनि बयनिख्रुइबो देरसिन आरो गिबिसिन मानसि। बिथाङानो जोंनि बेयाव थानायनिख्रुइ बयनिख्रुइबो देरसिन। बिथांखौबो आङो बिथाङा जोंनि एडभाइजार बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। दा जोंनि गेजेराव दङ United Bodo organizational discipline and decorum, failing which I shall be liable to expel from the organization as per provision of Constitution of the UBPF. गावगावनि मुंखौ बुंदो आरो अक्ट' दोनो। गोजोननाय थाबाय। आंखौ बिराद गोबाव जाबायमोन लोगो मोननाया दिनैसो मोनलायबाय। बे सिजौआव लोगो मोननाया सिजौआव इनिफ्रायनो लोगो मोनाखैमोन ना। नोंना मा गामि? आंना बे अम्बुकासमोननि खाथिनिनो। सोरनि? अम्बुकासमोननि खाथिनिनो। मा नाम लायो धरनि? धरनिया हावलिनि ना? अ धरनि? औ धरन तरुवारिया थैनाया? नङा नङा बर'नि होननाया सोरबा सासे जोंनि बे सिजौआव दंमोन ना बे हावलि सिजौनि माबा नामा दं आंनाव फन नाम्बारखौ धरननियाव इ माबा सायखंगुरिनि अमरसमोननि गामि। आंथ' बहुद रायज्लायोमोन एमरा सोंनो आयंआ 83 बोसोर जाबाय। दिनैसिमनो फिल्माव दङ आरो कालसारखौ लाखिना दङ दिनैसिम। आसा खालामो आरो गोबावसिन जोरो आयंआ। नोंना ओरैनो फिल्म गायनाया मोनबेसेसो जाखो ओरैनो? 31 टटेलि 31।
जायाखै जों बायदि मानसिया 31 नङा 60 जानांसिगौ दा एसे खम जाबावदो आरो ना बहुद खम जाबाय माबाया फिल्मा मानो खम जाया क'क्राझाराव लिंबा आं थाङा बिनि थाखायनो ना आंनो स्पेसियेल माबा नांगौ ना सुबिदाखौ नांगौ सुबिदाबो मोननांबाय गावनि गारिखौ लानोसै थाव खरस ड्राइभार खरस होनानै लांदो नोङो थांदो बिदिनो थांनानै ओमफ्राय शुटिं जाखांनायनि उनाव नोंनो 20,000 थाखा हरनोसै होनबा नोंहा खैथा 20,000 थांसै बाराखौ बुंनो नाङा रेकर्ड दं जिथुनिखि सिनेमा खालामबाय सोरनि सायाव दासिमबो 1 लाख थाखा हरनो हायाखै मालायनि थांबाय आबुनि न'आ आंनो बुङा गुवाहाटि मा गामि आं थायो दा चालपारा आं थायो दा चालपारा दातालपारा दताल खाथि saya namanya दातालपारा नाम दोनदों जोंनाव गासिबो बर' गोजामोन दा बर'आ गुवाहाटीनि थागिबिफ्रा बर' थागिबिफ्रा जायफ्रा राव बिसोरो गाव गावनि आथिंनि हाखौनो गैया खालामना ओरैबायदि जों फसंफैनायाव गासै बर' गोजा जों 40 बोसोर जाबाय 37 बुहुद दंथ' नोङो सोरखौबा टाइटेलाव नायोबासो सिनायोना जोङो दा नायदो नोङो बर'नि हायाव गासिबो हारसा दं हामजोबबाय बाथौफुरियावबो आंहा न' दं जोंहा बे बाथौफुरिया IBvlog जेराव बेयाव मोनसे दं साहानि बे दं एकदम नांनाय बर'आनो गोजा बर' मिडियाम स्कुल बेवहायनो आरो नै बै इटा लानायब्रा बै माबा दैमारिया बिश्वजित दैमारि नैबे बिश्वजित दैमारिनि बिल्डिं बेबो सिजै थांबा आंनि बिल्डिं कृष्णनगर दं वाव जाहांबाय मा मारै लुयो गोरलै नामालाय गोरलै आइजं এইটা পকা পকা এইটো কলা কলাটো কি হয় উঠাবহে এটা जाखावलायनोसै संग्राया नै जोंहा आदाया संगासिनो अमा बेदर आलु Hi guys, आं नोंथांमोननो बिबेक एक्टरनि बिमाखौ खोन्थागोन आं दसे उनाव नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आं खोन्थागासिनो मेला मानसि जादों आरो जादों बोराय मानसि मोनाबा मोनबाय गोजांलै ओरैहाय आदा बिबेकनाव बिबेक बिमाया ओंखाम रानदों नै बेनो जाबाय आदा बिबेक बिमाया नै बेनो जाबायलै राननाया नै आदा बिबेक बिमानि धेमाजि जिल्लानि बांसिन बर' सावथुनाव
बिलेन पार्टसो होजायो मोजां होनांगौ गुन्दा बोराय होनो जाखु बोराय बुङो गिबि गिबियावहाय थैसामावहाय बिरला गुन्दामोन जाखांगोनाव बेखौनो बिरला गुन्दा बोराय फैदों होननानै बुंबाय थायो फैगोनथो UBPF नि मिथिङाव ओंखाम जानायसै फिसौला आंखौ दे जागदो दा रायलायसिगोन ने ना जागोन थांनाया गारि दिनैसिम नोंनिया मोनबेसे जाखो फिल्म बानायनाया ओरैनो 20नि बारा जाबायलै आबौ 20नि बारा जाबायना ओरैनो गिबि नों खोनासं 2009 निफ्राय लांदों 9 निफ्राय औ 10 आव रिलिज जादों बेनिफ्राय फार्स्ट लांनाया रं नाम्बार पार्ट 2 बाव लेक्सारारमोन ओमफ्राय नै दा लास्ट 2023 आवहाय दावखा बिदैयाव नांथानानै थाबाय आरो लाबावगोन खालामबावनो नागिरदों आंथ' बाबाय रायजोफ्रा मा सानदों आं मिथिया बे बोराय बैसोआव मोजां मोनदों दा लिंहरबानो थांनांगौ फैगौ माबायावहाय बावला नै मास मोनसे बा देर मासनि उनावहाय थैसाम पार्ट 2 ओंखारगासिनो औ रुबिन नार्जारि बिथां प्रडिउसार हिसाबै गावनो प्रडिउसार गावनो रल लागोन बे पार्ट 2 आवहाय थैसाम पार्ट 2 आव आंखौ नुनो मोनगोन आरो औ नुनो मोनगोन गोजोन्थों रायजो जायखिया ओरैनो गुन्दानि मोनसे रलनि मिथिं जोब्बाय नै थांनो ओंखारबाय बिराद सुखु बार नांदोंलै थ' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन बाय बाय